दिनैनि बे समाव दिनै बर'फोरनि थाखाय मोनसे गोग्गाथाव सान होननानै बुंनांगोन। दिनै जोङो बर' थुनलाइ आफादनि हांखोजों सोमावसारनायाव जाय गेदेमाफ्रा मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ गोसोखांनानै दिनै जों बेवहाय मुंख्लं सान जों दिनै फालिदों। दा बेवहाय गोग्गाथाव बाथ्राखौ आं बुंनायनि जाहोना जाहैबाय दिनै बिथांमोननि सोमावसारनायनि गेजेरजों बिथांमोना गावनि जिउखौ दान होलांनायनि थाखाय दिनै बर'फोरनि गेजेराव नैबे मोनसे मोजां थासारिया जों सफैबाय आरो हांखोजों सोमावसारनानै दिनैहाय बर' हांखोआ दिनैहाय जोङो बेवहाय अनसायजानायजों लोगोसे जों दिनैहाय जोंनि सोलोंथाइ आयदायावबो जों दिनै गावनि हांखोजों जोङो दिनैहाय बेवहाय जोंनि फरायसाफ्रा फोरोंनो हाबाय, सोलोंनो हाबाय, फरायनो हाबाय। दा बेनिखायनो जों लोगोसे दिनैहाय जोङो सिभिल सार्भिसावबो जोङो गावनि बर' हांखोजों लिरनो हानायनि मोनसे सुबिदा जों दिनैहाय मोननो हाबाय। जाय बिथांमोना मुंख्लं जाबाय बिथांमोननि उनाव माबा मोनसे बेबायदि मावनाय दिनैसिमबो जोङो दिनैहाय नुदों थांनाय समफोरनि बाथ्राखौ जों बुंनो नागिराखै। फैबाय थानाय समाव दिनैहाय जोङो मुंख्लं होननानै बुङोब्ला गोबां मुंख्लंफोर दङ जाय हांखोनि थाखाय सोमावसारनाया मुंख्लं जाबाय। दिनै बेलटिनि थाखाय सोमावसारना मुंख्लं जादों, NDBनि दिनै मुंख्लं जादों, दुलाराय बर' फरायसा आफादनि मुङाव सोमावसारना दिनै मुंख्लं जादों। दा जों बेखौनो दिनै सावरायदों। जोङो दिनै गोबां गुबुन गुबुन धोरोमनिफ्राय दिनै मुंख्लं जादों। दा जों जथायै मोनसे मुंख्लंफोरनि थाखाय जौगाखां खामानि बा मुंख्लंफोरखौ जोङो मोनफ्रोमबो लेभेलनि मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै बा जों अरायबो बिथांमोननि गोसोखांथिनि थाखाय जों बिटिआर सरकारनिफ्राय मा खालामनो हायो बेनि थाखाय मानगोनां जोंनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथाङाबो सानगासिनो दङ। निस्सय जोङो फैबाय थानाय समाव मुंख्लंफोरखौ गोसोखांनो थाखाय मोनसे थि जायगायाव गोसोखांनो हानायनि मोनसे हाबाफारि बा माबा मोनसे मावफारि जों फोसावनो थाखाय नाजागोन। गोबां बर' बिजों फरायसालियाव थोजासे फोरोंगिरि गैया। सरकार तरफनिफ्राय बिनि सायाव माबाफोर थांखि दङ नामा? नायदों जों दिनैहाय गासै ओनसोलफोराव गोबां बर' फरायसालिफ्राव फोरोंगिरिनि अनजिमाया नांनाय बायदि गैया। दा नांनाय बायदि गैयिनि थाखाय जों दिनै बिटिआर सरकारनिफ्रायबो जेरावनोखि जों दिनैहाय मोनबा जिल्लायाव गोदानै टेट आनजाद जिहेतु उथ्रिसारना थानाय फोरोंगिरिफोर दङ। दा बिथांमोनखौ दिनैहाय साख्रियाव थिसननायनि थाखाय जोङो जिखिनि अफिसियेल प्रसेस नांगौ बेखौ खालामबाय थानाय जादों। आरो बिटिआरनि बाहेराव जिफोर जोंहा बर' फरायसालिफोर दङ, मानगोनां आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथांजों जोंनि सावरायलायनाया दङ आरो बिथाङा दिनै खोथा होदों बर' मिडियामनि गोबां फरायसालिफ्राव दिनै फोरोंगिरि सोसननायनि थाखाय बिथाङा जोङो दिनै खोथा होदों। खोब मोनसे दिनै प्रसेसफोरा माब्लाबा एसे एनै लेट जायो, खिन्थु खम्बब जोङो मास मोनब्रै मोनबानि गेजेराव जोंनि माखासे प्रसेसफ्रा जोबजोबगोन। दा बे जोबनाय लोगो लोगो जोंनि फरायसालिफोराव जोङो फोरोंगिरिखौ मोननो हागोन। भेन्सार स्कुलफोरनि जि प्रभिन्सियेलाइजेसन, बे प्रभिन्सियेलाइजेसना जोंनिया गोबां भेन्सारफ्रा प्रभिन्सियेलाइज जाखाजोब्बाय। दिनैहाय डाइरेक्टलि स्कुल प्रभिन्सियेलाइज जायाखै, जोंनि फोरोंगिरिफोरखौ दिनैहाय बेयाव प्रभिन्सियेलाइज खालामनाय जादों। खिन्थु बिटिआरआव माखासे फरायसालिफोर थालांदों जाय फरायसालिफोरा हयथ' थांनाय आसामनि जायफोर माखासे क्राइटेरिया होदोंमोन बे क्राइटेरियाखौ फुलफिल खालामाखै। दा बेखायनो माखासे थालांदों। खिन्थु बिटिआर एकर्डनि हिसाबै जों बै फरायसालिफोरखौ सरकारि खालामनो थाखाय, प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय जोंहा अलरेडि खामानिया सोलिगासिनो दङ। आरो बेनि अनगायैबो जोङो 10 खान जि जोंनि कलेजफोर प्रभिन्सियेलाइज जानो गोनां बेयो रिसेन्टलि खोब खम समनि गेजेरावनो बे मोनसे मोजां रिजाल्टखौ जोंनि फोरोंगिरि बिथांमोना मोननो हागोन। बिटिआर सरकारनि जानानै बर' थुनलाइ आफादनिसिम मा मेसेज होगोन नोंथाङा? बिटिआर सरकारनि जानानै बर' थुनलाइ आफादनिसिम जोंनि मेसेजआ रोखा। थुनलाइ आफादा जि राहायै जिखिनि जायखिजाया थासारियाव जिहेतु बर' हारि, थुनलाइ, राव आरो हांखोखौ दिनैहाय जौगाहोनो थाखाय खामानि मावगासिनो दङ। दिनै डिजिटेल लेभेलसिम लांनो थाखाय दिनै नाजागासिनो दङ। बेवहाय सरकारनिफ्राय 100% जोंहा सहाय दं।